Ayo, sana थांसिगोन. थांबाय लोगोफोरनि बाइकआ हिमालयना. बिदाय. दे. Itu fresh लानांगौ दा. दे. लोगोफोरनि नायदो. साजिगोना साजिया? Sajidah mogang. साजिदों ना? लानोसै फैखोना होमबालाय? लानोसै नागिरना? Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर. लोगोफोर आं मा बुंनो दा राव गैया जाना दोङो बाथ्राया माने आङो थांनाय भिडिअ माने सिगांनि भिडिअ बुंदोंमोन जे नै बाइकखौ फानगोन होननानै थ' दिनै फाइनालि माने सेल जामारबाय आंनि दा बिस्ट हिमालयान 411 PS4 मडेल माने फानगोन फाना ओरैबायदि कनफिउसन आं होमबाबो माने कनफिउसखा सिगांनि 220 फाननायाव कनफिउसमोन दाबो कनफिउसमोन खिन्थु जियानो जाया मानो एसे मोजां दाम मोननायलाय आङो फाननाय जाबाय आरो लोगोफोर बिदाय होनायनि सम गाबदो गाखोनो हावाखैमोन बे सारिया होमबाबो जि फैगोन लोगोफोर नेक्स्ट मोजां गारि फैगोन थ' नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नेक्स्ट बिनिख्रुइ मोजां कन्डिसन जेखि जाया आङो जेखि जाया मोजां नैबे गारिया एसे माबामोन ना एजआव एसे जाबायमोन माने जेखि जाया मोजां गारि लागोन आरोना जेखि जाया 1 year जानाय मा गारि नङाबा जेखि जाया निउखौनो लानो हानाय आरोना नोंथांमोना सेल्स खालामबानो जाबाय मा गारि लानाय मोजां जागोन दे थ' नै लास्टनि मुङाव एसे देखायनोसै आरोखि आङो बाय सनांनि आयो सना थांसिगोन र' फैगासिनो नेक्स्ट गारि थ' नै सब अकेमोन माथ्र' टायारावल' एसे जावनायमोन गारिया सब अके सब नै निउ बायदि खानानै निउ बायदि खामोन टटेल थ' दिनै लास्ट बिदाय मनुजि मा बुंनो सानो दुखु नांदो ना 220खौ अहाजासे गाखोनो मोनासै दानि हिमालयान लाबाय बेखौ अहाजासे गाखोनो 220 थांबाय ना एसां खिन्थु हिमालयान जों बारा ट्रिप खालामनाय जायासै माने खेबसे सेरगाव थांबाय अरुणाचल प्रदेशआव सेरगाव थांदों बेनिफ्राय गुवाहाटियाव खेबथामसो थांबाय बेनिफ्राय माने बारा माबा ट्रिप खालामनाय जायासै आरो गारिदो होमबाबो नेक्स्ट गारि जेखि जाया लोगोफोर मोजां फैगासिनो दै अके दायो जोंनिखौ बिदाय होनोसै थ' सोर लादो बिथांखौ एसे देखायनोसै आं बिथां सासे आदा नै जादों जिन्तु भाइ सिगांनि लोगो नै लाग्राया आदा दे आदाया सार्भिस मावो ना कमान्ड' सार्भिस ना गुवाहाटियाव थायो स्पर्ट्स आदसा गुवाहाटि मा जायगायाव आदानिया काहिलिपारा आदसा थ' आदायानो लाबाय नै आसा खालामो मोजां सलायगोन आदा मोजां अना लाखिबानो जाबाय आं जेरैबायदि अना लाखिदोंमोन जोंनिया नोंनि मा जाखो थ्रिनाटिया मा जाखो आंबो बिदि फैनाखौनो लाबाय बिखौ लाबाय हिमालयान लाबाय आदसा आं आसलथे फाननाय जाबाय सानलाय थ' लोगोफोर नै दायो लास्ट राइड लानोसै आं लास्ट राइड बाइकजों जोंनि केमेरामेन जिन्तु farewell ceremony गाबा माने जेखि जाया निउ बाइक बायदोबा एसे दुखु नांगौ खिन्थु नैबे सेकेन्ड हेन्डबाबो एसे दुखु नांदों आंनिया थाबाय बे 6 month जाबाय 6 month ना 7 month जाखाथाय बावगारलायबाय आं जेखि जाया जुलाइआव बायदोंमोन आं जुलाइमोन ना बायनाया जुलाइनिफ्राय दा फेब्रुवारि जेखि जाया 7 months जाबाय आरो थ' नै आदा लादो लोगोफोर नै दायो आङो होनोसै रयेल एनफिल्ड हिमालयनि साबिखौ आदानो सेल जाबाय दे ओके बाय होनामाय गारिखौ बाय निखौ आदाया माबा खालामदो खोमोरदो ना जेखि जाया ओइ माबा खालामनो जायो खामानि खारगोन गार खोमोर इउटुब बे बाथा ओंखारखाबाय दे आदा दे बाय थांबाय लोगोफोरनि बाइकआ हिमालयना बिदाय जिन्तु दे लोगो मालाबा लोगो मोन दे गैया मानसिजों बोरै साजिदों मानसिजों बोरै साजिदों गोगोम ना मानसिया
हागोन लोगोफोर बाइकखौथ' हरबाय नङा होमबा दुखुबो गोजोनबो दुखु जाबाय माने दुखुआनो जाहैबाय जेखिजाया मिस खालामसिगोन हिमालयानखौ जेखिजाया मोनसे रयेल एनफिल्डनि मोनसे लेजेन्ड बाइक हिमालयान थ' ओमफ्राय खुसियानो जाबाय लोगोफोर मोनसे गोदान बाइक फैगासिनो दा लोगोफोर मा बाइक जागोन नोंथांमोना माने कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय उनथिं आंनियाव मोनसे बाइक दंफायो दै लोगोनि माने दाखालिसो बायदों सानथाम सानब्रैल' जादों माने बेखौबो आं बहुद लानो गोसो खिन्थु मोननैसो अपसन दङ आरो ना नोंथांमोना माने नोंथांमोननि गोसोआव मा दङ माने माखौ लानाया आंजों माने साबसिन जागोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे थ' नैबे गारिखौथ' फ्रायानो सेंग्राफोरा मिथिखाब जानांगौ नङा होमबा बे जाबाय डमिनार 400 मोजां देखायगासिनो आङो थ' लोगोफोरनि नायदो दिस इज डमिनार 400 2025 मडेल पुरा बिस्ट नाखायनो बिस्ट थ' बेखौनो लानोसै नामा जायो गोसोआ नैबे गारिया माने अल राउन्डार आरो ना माने टुरिंबो खालामजागोन बेजों माने जेखि जाया रेसिं बाइकबो स्पर्ट्स बाइकबो टुरिं बाइकबो बेजों लोगोसे सब अल एभ्रिथिं माने फेमिलि बाइकबो नैफोराव बहुत माने सापर्ट दङ सिटफोराबो बहुत कुसनि माने लं जार्निनि थाखाय पुरा पारफेक्ट बाइक आरो बियो पारफेक्ट फाय मानो लाजिदो आंनो साजिगोन ना जायो गारिया साजिगोन ना बाबु मायोसो मायो नाना मानसि मा जादों नायनो आंखौ ने देलाय नैखौ हमनालाय आं गाखोनायनि आं जोंना केमेरामेना बाजै बिदि जागोन बे बाइकआ लोगोफोर दे नायदो साजिगोन ना साजिया साजिगोन ना लानोसै बायखो होनबालाय लानोसै नायगोन ना साजियाना लानो हागोन ना जियार जेनेबा बिखोनो लाखादो थ' थांबाय बाइकआ थ' नै जोंना बिथांनो गारिया जांगिला फाय प्रान्जल नामा खिन्थु जांगिला ना मिथिया आरो बिथांखौ दा नोंथांमोना कमेन्ट खालामनो जाबाय दे मा बुङो दा गोजोनबो खुसिबो दुखुबो दङ माथो बुंबावनो ना जेखिजाया आं थाबैनो नाजानोसै बाइकखौ लानो थाखाय जेखिजाया आङो माने 90% डमिनार जाना दोङो ओमफ्राय 20% बिदि आं एडभेन्सार 390बो लुगैयो खिन्थु लुक्सखौ एसे खर'खौ बोरैबा नाङो आं खिन्थु अपसन आरो फिसा गारियाव फैफिनोबा आं सिगांनि आंनि 220खौबो लानो गोसो जाफिनो माने बहुत बेस्ट वान अफ दा बेस्ट गारि बे लेजेन्ड गारि 220आ ओमफ्राय आरोथ' आपग्रेडनि भितरावथ' जोंनिया डमिनार दंखायो 400 बेबोथ' भितर नङा दै अनलि 400 लोगोफोर जियानो जाया मानो थ' दायो आं थांगासिनो टंलायाव मोनसे हाबा दङ आलासिलाइनि थ' बेखौनो एसे जाना फैनोसै आरो ना थ' दायो जों गासिबो थांगोन माने आं बेजों लोगोसे आरो नागासुबानि जा माइ आदैमोन थांगोन आरो गासिबो जमा थांनानै जाना फैनोसै आरो थ' टंला थ' लेट्स गो टु टंला थ' लोगोफोर नै हाबाया नैबेनो ओरैबायदि बरिया साजायदो नै बिबारफ्रा नै बा फुल लाक्जारि ओमफ्राय नै नियाव दोङो दैनि मा होनगोन बेखौ फाउन्टेन झाग ओमफ्राय नै बेबायदि डिजाइनफोरा नै बिराद बरिया ओमफ्राय नै नैबे जाबाय खैनानि बिब' हेलौ हेलौ so pretty नियाव दोङो नै खैनाया आब'आ नै गेजेरनिया दे जा बिमा दैयानो बेजार दै लेखादले माबाया खर'नि बारा मावलाया खानाया हामा जागोन दे
खर'आव लायजा खर'आलाय दोरेदनो खाना हाबायानो हाबायालाय आरो लास्ट लास्ट न'खरनि दंबावो र' फां सिनांनायालाय बावगारदो नामा आंनि बावगारना बिमायानो माइ दोननांगौलै मिलाखै होनबा ने जागादों मिलाथाराखै जादों नै मनु आदै दा जानोसै दसे उनाव नै डिजाइनफोर बिराद बरिया सिलिंनि बे Oke loh, bikin langsung di video to next video लोगो मोनसेनो लोगोफोर to थाबैनो आङो जि हायो बाइकखौ लाफिननो नाजानोसै बेसेबां हायो थाब to नायनोसै आरोना ना next video लोगो मोनसै बाय बाय